लोगोफोर गुड मर्निं आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दा फुंनि 8:30 जादों। आं बाबुखौ स्कुलाव लांनो नागिरदों। ओमफ्राय सान्दुङा बिराद गोसा आरो दिनै, बेनिखायनो बे सलाखौ जोमनो नागिरदों आङो, आखाइ गोलाव सलाखौ। सान्दुंनिफ्राय एसे सेभ जायो आरो बेखौ जोमबाथाय। ओमफ्राय दिनै मंगलबारबो आइया मन्दिराव थांगोन। आं दा फैनानै न'नि साखिफोरखौ होसिगोन आरो माने दिनै बिराद मोजांबो खबरा। माने फुङावनो हासबेन्डआ फन खालामहरदों आरो दिनै माने हासबेन्डआ फैगोन। दा माने डिउटियावनो दङ 1टा लासे, दायो बेलासिसो फैगोन आरो 5टासोआव मोनफैबाय बाबुखौ लानानै। नै दिनै टिउसन होआसै, माने बिफाया फैगोनखाय टिउसन होआसै आरो दा माने आङो आरो लायनो नांसिगोन। 6 मोनफैबायनो। ओमफ्राय माने बे घुरियानो स्कुलाव माने बाबुआ 2:38 एलार्म होना लादोंमोन आरो माने सानफ्रोमबो एलार्म होनानै लायो। बेलेग दिनानो माने दसेल' गाबनानै थायोनो, दिनै माने पुरा 3टायाव लासै गाबबाय आरो दा 3:04 जाबाय। ओमफ्राय माने बाबुआ बुंदों आरो आंनि घुरिया गाज्रि जाबाय होननानै, खिन्थु गाज्रि जायाखै, माने आधा घन्टानि एलार्म जाना दङ आरो। दा बाबुनो ओंखाम जानो नै आलु आरो भात केरेला थाइसे दङ। दहाय फुङावबो खाबाय, माने भात केरेला गैलामोन, बे थाइसेल'मोन, बेखौनो दा खाबाय। ओमफ्राय ओंखामजों एखेलगे एवनानै होनोसै आरो पुलाव बायदि बानायना होनोसै। मोनबाय नै बाबुनि फेभरेट भेज पुलाव। मादि नांदों? मोजां ना? एकदम मोजां। आंनि फेभरेट होना मानो? ओइथिं नै आइया ना हमनो थांदोंमोन दुब्लियाव, ना मोनबोदों नाय आरो एसे दंबावोसो। ना जासोदोंना, जि ना मोनदों मानसिफोरा, जि मोजां। आब'आ नै साम' लाबोदों। साम' मैयानो खनना दोनदोंमोननो, दिनै बासिसिगोन आरो संगोन। सबायखौ लायबाय? सोमना दोनबाय? दा आङो हासबेन्डखौ लायनो थांनो नागिरदों। मोनफैबाय, टंला मोनफैसिगोन। आंहासो माने एसे लेट जाबाय बाबुनो ओंखाम संना होनानै। आंनि हासबेन्डआ मोनफैबाय। ओमफ्राय बयलार लाबोदों। नै बयलार बेदर बयल खालामना लाबाय, बेखौ दा एवनो नागिरदों हासबेन्डआ। थाव होबाय केराहियाव आरो पियासखौ नै जि बुरजा होना लादों आरो बानलुखौ फिसा फिसा हादों। दा हासबेन्डआ एवनानै जाहोसिगोन आरो। एकदम गोथाव संनो रोंगौ माने हासबेन्डआ। उल्टा केकुरे दिली आरो आइया बेयाव साम' ओंख्रि संबाय थादों। साम'आ माने एसे बुरजा, बेनिखायनो बेयाव संनो गोनां जादों आरो। आब'आसो खननाय नालाय। ओमफ्राय दालिखौ जोंहानि लाना फैबाय, जमा संबाय आरो। आइया संबाय नै जि गोथाव संनो रोंगौ, माने आगोलनि बुरि नालाय जि गोथाव जायो आरो आइया संनाया। खिन्थु आइया जानो हाया, जागोन ना जाया आरो दिनै। जायानो, संनानै जाहोसिगोन आरो गावहा जाया माने। साम' जानो हालिया, माने आगोलाव जायोमोन, खिन्थु 2 बोसोरसो जाबाय आरो आइया साम' जानो हायिया। थेवब्लाबो संदों आरो, जि गोथाव जायो माने संनायाथ'। एवबाय नै बेदरखौ आन्थासो एवना लाग्रोदों, पियासखौ होआखै, दायोसो होगोननो पियासखौ। संनायनि स्टाइलानो एसे बेलेगखासो। वाव, जि बरिया गोजा गोजा फ्राय जाबाय बेदरा। चिकेन पक'रा बायदिसो जाबाय। संग्राया बा मालाय एकदम सेफगार्ड सेदेरदोंनो, बेखौ माने धाखोनिखौ होथेना लादों आरो थावा सेदेरदोंनो। वाव, जि गोथाव जागोन बियो। बेनो मोनसे, बिसोरो माने हौवाफोर संनाया केराहिफोरा लेथ्रा जायो आरो खामबाय नै। साफा संनो रोङा, माने जायगायानो लेथ्रा जाजोबो। जाबाय, दा बेदरखौ थिखांना लासिगोन आरो।
बेदरखौ थिखांना दोननानैसो पियासखौ होगोन नै बेयाव थिखांना दोनबाय दायो आरो पियासजों एवफासिगोन मस्लाफोरजों स्टाइलानो बेलेगखा संनायानो जि गोथाव जागोन बायदि नांदों आरो बेदरखौ नुनानैथ' एकदम पक'रानिसायबो बांसिनसो गोथाव जागोन बायदि नांदों मोठा देया हिरदिक्स ना कपालती लागेल जि मोजां जाबाय नै ओमफ्राय दासो पियासखौ होबाय पियास हानायनि स्टाइलाबो बेलेग गुल गुलसो हादों पियासखौ बानलु फिसा फिसा हानाय वाव जि बरिया जाबाय दै होआ मैदा पानि दै होआनो बेबायदिनो मोनसिगोननो ओमफ्राय माने आङो पियास मस्ला एवनायखौ देखायनो हायासै माने मानसि फैदोंमोन आरो बिसोरजों दसे थाथ'नांबाय बेनिखायनो देखायनाय जायासै जि मोजां जाबाय ओमफ्राय मोदोमनायाथ' ओरैबायदि गोथाव मोदोमदों वाव नै गुवाहाटीनि मानसिया फैबासो जि गोथाव गोथाव संनानै जाहोयो हले वाव मोनबायनो औ आया आरोबाव ना एवबाय दहाय बिनो हमना लाबोदोंमोन ना हा सबायजोंसो गोथाव जागौमोन ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय दा आइया आरो ना भाजा एवबाय थादों बियो मोनाखै एसे टाइम लाबावगोन ओमफ्राय आंहा माने दिनै बिराद आराम आरो ओंखामखौल' संनो मोनबाय आङो आरो ओंख्रिखौथ' आइया संबाय आरो भाजाखौबो हासबेन्डआ संबाय ओमफ्राय ओंख्रिखौ नै आबौआ लांनो फैदों ओमफ्राय माने साम'खौ आबौआसो लाबोनाय नालाय ओमफ्राय सबायखौल' जोंहा लाबोदों माने जोंहानि आइया संबाय आरो जमाहैनो बासिबाय जमाहैनो संबाय ओमफ्राय दा माने ना भाजाया मोनबाथाय ओंखाम जासिगोन आरो माने जि गोथाव गोथाव जानो लुबैथाव आरो दिनै ओंख्रिया खिन्थु ना भाजायानो दाबो मोनाखै खबरा